आङो दायो दङ अख्रां सायाव गोजौआव नुदोंना जोङो बबेयाव दङ मानसिफ्रा बेयाव माने लारि लारि आं एसे दिन्थिलांसै सोरबा मा जादों सोरबा मबाइलाव बेस्थ' दानि मानसिफ्रा फ्राय जाहैबाय माने मबाइलाव बेस्थ' नांगौथाय खिनो ओंखारनायखौबाबो एसेबाबो थाथ'गोन हासुनो ओंखारनायखौबाबो एसे लाखिनानै मबाइलाव बेस्थ' जानासो हासुगोन आरोखि ओंखायनो जोङो मा जाहैबाय दा जोङो गोजौआव गाखोना दङ गोजौआव जों गाखोनानै ओरैबायदि माने बल खेलनाय दा मोजां नुखायो एसे दिन्थिनोसै आं नाहरदो नै नुबाय दा एसे जुम खालामनि र' माने खेला मोजां सोलिबाय दङ माने गोजौनिफ्राय जुदि जिरायनानै नायो ड्रनजों माने केमेरा साफायनाय बायदि नुयो आरोखि दायो माने खेला सोलिबाय दङ लेगासुंजों मोनसे मा एफसमोनलाय लेगासुंनिफ्राय माबा मोनसे उरखार ना सुरखारनोलै जायखिया दायो सोर गल जायो बेखौबो नोंथांमोना मिथिना लानो थाबाय थादो थेवब्लाबो आं माने बेखौनो एसेहाय नोंथांमोननो दिन्थिग्रोबाय आरोखि गरमाबो ओरैबायदि गरम आंल' माने गस्ला गिन्दि गानदों फ्राय मालाय गासिबो नक्सायासिना सोलायाखै आरोखि